बिराद मोजां मोनदों गोसोखौ एकदम हाइलाइट मोनदों जाहाथे आङो जे GI-टेगनि मोननाय जेनेबा ओंख्रिफोरखौ संनो हानानै देरहासार जानो हानायनि आं बिराद रोजा रोजा गावखौनो देरगाखांनाय मोनदों आरो आं गोजौआव एकदम जौगासारनाय बायदि मोनदों आरो आं मा ओंख्रि सङामोन जोङो संनाया जोङो थास' बिसंजों नाफाम अनलाजों दाउजों साम'जों सबायजों नारजिजों अमाजों बेखौ संनाय हानाय जादों आरो जोङो उनफोराव बेफोरबायदि नाजानो माने जोङो जेनेबा देहाफ्रा जेबो उसुबिदा जायाबा जोङो आरो जोङो नाजाबाय थानो हागोन आरो नाजानायाव थागोन आरो सिगांनि समाव बादायदोंना बादायाखै सिगाङावबो जोङो बादायदों एखमबा जोङो थार्डआव थांदों एखमबा जों सेकेन्डआव थांदों आरो देग्लाय जोङो फार्स्टआव थांनो हाबाय आरो खननै जाबाय जोङो नैबे दमासि फोरबो फालिनायाव देरहासार जानो हानाया फार्स्टआव थांनाया खननै जाबाय आरो दाजों खननै जाबाय औ खेबसे थार्डआव थांदों ओमफ्राय फार्स्टआव दाजों खननै जाबाय आरो जोङो देरहासार जानो हानाया उननि समावहाय माबायदि खालामलांनो नाजाबावो उननि समाव जोङो इसोरा अनोबा जोङो बेबायदि जुदि जोङो बादायलायनाय संनाय खावनाय मोनोबा जोङो बाहाय बादायलायनो जोङो माबाबाव नाजाबावगोन आरो इसोरनि अननायाव बेखिनियानो माबायदि मोनदों खुलुमबाय बिटिआरसिम माने बाहागो लानानै मोजांखौनो मोनदों माने बोसोरे जोङो देग्लाय बोसोरावल' नङा आरो जोंनि बादायनाया जेसेबां प्रथमनिफ्रायनो माने जोङो मेला बेखौ खुंजेननायनिफ्रायनो बोसोरब्रै जाबाय दिनैसिम बे बोसोरब्रैयावबो जों बादायबोबाय थादों ओंखाम संनाय बाहागो लाबोबाय थादों बेयाव खेबफ्रोमावबो जोङो देरहाबोबाय थानो हादों आरो दिनैबो नै जोङो सेकेन्डआव थांनाय जाहैबाय आरो मोजांखौनो मोनदों आरो सोंनायबो जादों नङा होमबा जोंनिया नाफामफोराहाय मोनसे गासै गोबांथार आयदाफोरा देग्लाय सेकेन्डआव थांबाय एसे जोङो माने फार्स्टआव आसा खालामदोंमोन जोङो खिन्थु फार्स्टआव जानो हायासै थेवबो जोङो सेकेन्डआव गोजोननाय थाबाय आरो माने दस्रायाबो जानांगोन नालाय जेबो मोनासै आरो मोजांखौ मोनबाय आरो सेकेन्डआवबाबो नाजानाया थाबाय थागोन मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि डायबेटिसनि थाखाय फाहामथाय सरासनस्रा सावस्रि फाहामथाय बिखा बेरामनि सायाव फाहामथाय नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला